थखा आनी जादुनो तेनी नोग हाय आं मानिक दबरमा आं लीला गच्चिनि दाक्तिनो काशे कताल रुचाबुं फाइदंगो ओनली ऑन चाबरक होटेल यूट्यूब चैनल सब्सक्राइब खाइदि शेयर खाइदि कमेंट खाइदि तै आ जगह चिनी चिन लगी ते खरक दंगो बेलायकिन टैलेंटेड मिस सुलेखा देब्रुमा गच्चिनि खरक तामनि जुगलबंदी मिलुइनाय काशे रुचाबुं बेले रोमांटिक खाखनो चाजंनाय तांगे जगह चिनी दालिला दंगो आ रुचाबुं हिरिं थांगो एंके खाखनो चाजंनाय तांगे हिमालय लीलानि अरो बेलायकिन गाहाम एक्टिंग एंके आं जेतमान साक आं चाइतोखा ताबुक नरनि हामसाकमा ताइ नरनि शेयर ताइ नरनि कमेंट चिं बेलायकिन हामबाय बाय लव यू टू ऑल।